हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि फुंजा बर'गायारि ब्लग्स आरो फिन खनसे बरायनाय थाबाय। बैसागु बोथोरनि नोंथांमोनखौ बयखौबो गोथार गोसोजों खुलुमहरनाय जासिबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो बोसोर गोदान बैसागु बोथोरखौ मोजाङै मोजां गोसो खुसि रंजा खुसि बरायो आसा खालामहरबाय। बेखायनो नोंथांमोनखौ एडभान्स बैसागु आङो बयखौबो खुलुमहरनाय जासिबाय आरो। नायलांदो नोंथांमोनहा जों मा खायो। जोङो खाथ्रि बिबार खानो फैदों दिनै। थारमाने खाथ्रि बिबार आरो रायदों लांनो फैदों। जों बयनोबो नांगौना बे जिनिसखौ। बेखायनो एसे संक्रान्तिनि खाथ्रि बिबार एसे नायगिरहैनोसैथ' लोगोफोरखौ जयैनो लेंनानै खाफैदों जों। नायलां लोगोफोर, नाय लोगोफोर खाथ्रि बिबार खाफैदों जोङो। नै बयनोबो नांगौना बे जिनिसखौ। बेखायनो जोङो खाथ्रि बिबार आरो रायदों लांफैदों। नै बिराद समायना समायना दङ। मबाइलावसो बारा मोजां नुवाखै। ओइ खादों नामा? खागासिनो दङ नै लोगोफ्रा। क'क्राझार सान्दामारि साल बागानाव लांफैदों जोङो। नै बयनोबो नांगौना, जोंनि जायगायावथ' गैया। बेखायनो जाहाथे बयबो मोनो, बेखायनो जोङो एसे बुरजायैनो लांनो सानदों आरो। सोरबाफोर बायनोबा नोंथांमोनहा जोंनाव लांफैबानो मोनगोन। नायलांबाय था। है नै सासे आरो सासे है नै खनायाव खागासिनो जोङो। नायलांबाय था लोगोफोर। नै गावदां गावदां देलायग्रोथारबाय मालाय। ओइ खाथ्रि बिबारजों देलायबाय नामा? आंहाबो देलायबाय। आंहाबो देलायबाय नै लोगोफोर साल बागानाव। जों खेबनानै लाग्रोबाय लोगोफोर। नोंथांमोनाबो बैसागुआव मानो बिबार बायनो, नोंथांमोनाबो बिदिनो थेबनानै मोसा। आंथ' माला गानजोबगोन, खेराबो गानगोन, बेयावबो थेबगोन। बे खाथ्रि बिबारजों देलायजोबगोन आं लोगोफोर। नायलांबाय था जों माबायदि खायो। खाथ्रि बिबारा जि बुरजा खानानै लाबोदों जोङो। जायनो नांगौ बे लांफैनो हागोन। लोगोफोर नुदों एसे समायना समायना। नै इसिं खनानियाबो दामब्रुं दंखायो थाइनै। नै रायदोंआ खाखाजोब्बाय माखासे। मोखोना बिबार नै बरनगासिनो दङ नै बाहेराव। बिराद थाखा खामायग्राफ्रा खामायनोसैलाय ना बिसोरो। नोंखौ देखायाहाय आङो।